रिजाल्टखौ माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला। नों मा खालामनो सानदों बिनि उनाव? आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा। गावनि चेम्बार? नोंथ' साख्रि मावनो हायोना? साख्रिखौनो माव। नोंनियालाय खालि बिदिल'। नोंलाय माथो बुङो बिमा? गथ'आ रागा जोंनानै थाङो। बैसो जानाय नुबाय, बिजामादै मोननो सम जाबाय। बेथ' नंगौ। सोरबा फैयो दे। नाय नोंथांमोन हाबा दे फै फैन जिरायदो जिरायदो खुलुमबाय दे जिरायदो। जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ। आंबो सानदों मोजां मोनखागोन, नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा। मा फैनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम। आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय? खोथायाथ' नंगौ नोंनाया। बिमा साया माथो जाखो? नोंथां लोंदो लोंदो। जाबाय। होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों। माने नोंथाङाथ' मिथिखागौ, बयबो मिथिखागौ, जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखलायनाय। बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां। आच्छा मा? माने खोथा ओरै जाहैदों नोंथां। आंना फिसा साख्रि मोनथारसै। नंगौ नामा? बाब बिराद मोजां खोथा। ओंखायनो नों 10,000 रांनि दरखार जाथारदों। दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै। बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय। नोंथांना जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामगोन। आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन, दा मिथिबाय। आच्छा आच्छा आच्छा। आंबो एसे दरखारमोन। माने आंनिया हिनजाव थैजाबाय आंहा। हिनजाव थैनायनि बे बोसोरनि श्राद्ध फोरनि बाथ्रा दे। बोसोरनि श्राद्ध होनो गोनांमोन, आंथ' गरसेबो गैथारा। हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो। जुदि गैयाबा गैया, गैथ'आबाबो जेबो नङा। सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो। नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय। ओंखामखौबो जालांदो, ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि, मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि। अनजालि बहा थांनो? आंहा टाइम गैया दिनै। आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय। अनजालि अनजालि रथ'लाय। अनजालि अनजालि रथ'लाय। नों दिनै मानो आंखौ सिया सिया खालामदों अनजालि? अनजालि
हगार आं दायो जेबो टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला दोहो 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 खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि बायदि सानफ्लाङो सना नों सैया खालामोब्ला सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै। เ
सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै औ नोंसोर एसे खुदियाफोरनि रोङा होमबा बे आदैया एसे रोंगौ आं रोङा आंना गोरलैया लोमजादों नालाय दिन थांबा मोजां जागौमोन दिनै टाइम गैयालै बाबु टाइम गैया जों गुबुनाव थांथारबावनांगौ खुदियानि थाखायनो जों होथारलांबावगोन लोगो हम माइनावनाव लोगो हम माइनावनाव आं थांसै माइनाव फैथारबाय एसे लोंला जागौमोन ना सार बेदरबो दंमोन सार नांथ'ला आं जख'नानि थाखाय एसे टाइल्स होगासिनो दं बिदिबा लोङाबाथाय माथो खालामबावनो नांथ'ला दे होमबा सार लोंथ'थारला आं दे पुलिस थांबाय हामबाय बे लोंखुग्रा खासोमोन मानसि आजाथोंसै थांथोंलै थांथों बेफोरबादि मानसिया थाबाय थाबाय गाज्रि जायो गारनो नाजादोंनो जौखौ आदामोनखौ मैया टिभियाव नायग्राफ्रा जादु गोरों मन्त्र गोरों होननानै राव रायलायलाबायदोंलै
आयना गिदिराव जा जांखोना जुंखोनि मेचिन गोनाङाव जोंखौ सोना दोनहैदोंब्रा आरो उनाव मा जाबावदों जोबखांना फैनो गोनां दरजाखौ नागिरना मोनाखिसै फंबाय आदायाथ' मैया टिभियाव मन्थ्र गायबोबाय दिनै आवरायफिनलाय बेथ' जादोंलै जारलाया ओरैबायदि गायदों गायनाया फंबाय नानि गोरान खोनासंदो दे हे गुरु दालै बेयावनो सोर दङ सोर गैया फाथालाव दङबा फाथालनिया खोनासं अख्राङाव दङब्ला अख्राङा खोनासं मैथोआव दङब्ला मैथोआव खोनासं दालै बेवहायनो हनै गय गैयैयाव एन्दा फिथाइखौ होनाय जादों दाउदै जाग्रानो एमावखौ होनाय जादों दालाय बेयावनो फाल आधा गाजि होनानै नोंखौ खुलुमनाय जाबाय नैबेयावनो बे गथ'नि उदैनि सानायखौ उदैयावनो खमायनांगौ हान्थुनि बिसिखौ हान्थु खमायनांगौ खर'नि बिसिखौ खर' खमायनांगौ इसोर प्रभु ओरैसै आरो नै माथो फंबाया दहाय लोगो मोनना फैमारबाय फैबायमोन आं दे माइनाव गिलास गंसे लाबोलाय नांलायलाङो खोमा नङा इसेला फैथारबायमोन लोंखाया लोंखायामोन आं लोंखायाबा जेबो नंला दे लाबोनाया लोङानो थाथोंसै नाङा लोंलाया दे होमबा बाय न'आव उसुख दंबा नों थांग्रोदो आगोल जादो जोंना हायोबा दिनै थांगोन हायाबा गाबोन फुङाव थांगोन बा गाबोन फुङाव फैमारदो औ नङा आगोथियाबो सहैनो हागौ आगोथिया सहैबा बारा हामथारबाय औ टाइमासो थिनगोन औ दे होमबा आं थांनोसै दे लोङाबोबा नोङो मोनसे बावदोंसै फैफिनलाय दे जिरायलाय नोंथ' गामिखौ खिन्थायाखिसै ना आंना गामिया माबा कुकटुब बाथाबारि खाथियाव बाथाबारि ओमफ्राय नोंनिया नामा मा नाम आंना राहुल बसुमतारी राहुल बसुमतारी बाथाबारियाव सोंहैबानो मोनगोन दा मोनगोन दे होमबा जायखिया जों बाथाबारियाव थांसै राहुलनि न' राहुल कुमार मिस्ट्रिकमोन दा औ मिथियो दे थांदो होमबा दे होमबालाय फैदो दे माइनाव हाब सेङाब्रा ओरै फैलाय सिरि सिराय जालायबाय एसे दामना होदो सिरिब्लाथाय थानो सुखुवा ओमफ्राय सिरि लोंनो सुखुवा ना एसे जौ खहाबनायनि खहाबनाय नङा नोमा नोमफा होननायखौलाय दे चेम्बारनि खामानिया माबायदि सोलिगासिनो दा? अमा चेम्बारनि खामानियाथ' मोजाङै सोलिगासिनो दङ नाथाय माने मोननैसो जिनिस नांबावगौ आरो माबा रलिं चेयार नांबायना आरो पेसेन्टनि थाखाय नों जे माबा नांगोन बेड नांगोन आरो माबा स्टेन्ड नांगोन बेफोरो बे मोननै मोनथामसो दङ आरो बिफा दासिमलाय चेम्बार लुनायाव बेसेबां रां खरसा जाखो 10 लाखसो थांबाय 10 लाख आरो बेसेबांसो नांबावगोन 4-5 लाख बेसेबां रां खरसा जाबाय थाथारबाय आयै रां नङाब्ला बोरै जानो हेलौ औ सोर बुंदों आं मिस्टार प्राणेश्वर ब्रह्म नोंथांनाव फन खालामदोंमोन आं बे चिरां डिस्ट्रिक्टनि एसपि
आङो नामखौबो खोनादों नाथाय दासिमबो खिन्थु नोंथांजों लोगो मोनलायनाय जायाखै आरो माबा खोथामोन नामा नोंथां? आदसा आं नोंथांखौ लोगो हमनो फैदोंमोन आं नोंथांनि लांगोनानि लामायाव दङ फैदो फै आङो दङ न'आवनो दङ फै आदसा दे थांबाय दं सोरमोन बिफा? जोंनि चिरांनि एसपि बे माने माबा ट्रान्सफार दं होननाय फैनो नागिरदों आरो जोंनि लामायावनो दंफैयो फैनो नागिरदों हाबलांनो नागिरदों मानोबा माया सिङाव एसे दा साफोर होनांगोन दख'नाफोर गानबाय deh cerai gimana नोंथांनि न'फ्राथ' मोजाङानो बिदिनोसै नोंथांनि मुंखौथ' खोनाबाय थादों सासे ONGCनि सिनसियार आरो नोंथांनि न'आव आं फैनो सानबाय दंमोन सोलाबाखै गुबुन गुबुनफोरनाव थांबोजोब्बाय आरो समाबो बारा गैलाथ' माने आंहाबो ट्रेन्सफारनि अर्डार तिनसुकियाव हरदों बहुद गोजान जोंनिनो सासेल' फिसाजो टेनसन दै लोंदो Dia salah juga. सम गैयाबाबो नोंथाङा जे फैदों खोब गाहाम जादों दा नोंथाङा बुंदों थांखि लानानै फैदों थांखियाबा मामोन? थांखिया मोनसे गेदेरानोमोन दा आंहाथ' सम गैलाथ' बेहाय स्कुलाव बेखायनो बे सानसे लास्ट टाइमाव बे थांखिखौ लानानै नोंथांनाव हरखाब फैनाय जादों माने जोंना न'खराव आंथ' मोनसे डिस्ट्रिक्टनि एसपियानो जाहैबाय आरो आंनि फंबायाबो मोनसे थानानि असि बबे थानानि? दा नोंथांमोननि बे चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो बे बिजनि पुलिस स्टेसनावनो बिथाङा असि जानानै दं दा बाथ्राया जाहैबाय बा बिथाङा हाबा जाथ'वाखै दा हाबा जाथ'वाखै नालाय जों बेबायदि सासे माने बिथांजों लोगोरि लोगोरि फोनांनो थाखाय सासे सिख्ला नागिरदों दा आं खोनानो मोनदों नोंथांनाव बे MBBS फरायबाय थानाय जाया आंनि फंबायजों गोरोबगोन बायदिखौ आं सानदों आरो बेखौ नायगौथ' नोंथांनाव आरो एसे बिदेशनाखौथ' खोथाखौथ' खोनानानै मोजां मोनदों दा आजिखालिनि जुगथ' अब्लाबो गथ'फोरनि खोथा जों सोंनोसै सोंनानै गथ'आ हा ना मा बुङो आं खबर हरगोन आरो कन्टेक्ट नाम्बाराथ' दंखाबाय नाम्बाराथ' थाखाबाय Mana sih? Nanti kamu kenal. Hari, mungkin ada masalah. Masa dong, beda banget. Angko SBA गावनि फंबायनि गोसोनि थाखाय नायफैबाय नों मिथिया नामा? मा? औ दाखालि आइ आफाजों रादाय खालामदों। बिदिबालाय नोंनो माथो सानखांदों?
आं आइ आफानि सिगाङाव जेबो बाथ्राखौनो बुंनो हायासै। औ नोंसोरथ' जाबाय धोनि न'खरनि फिसा, बेनिखायनो नोंनि आइ आफायाबो बे धोनि न'खरावनो नोंखौ जुलि हरखादों नङा होनबा? नोंनि थाखायनो आंनि जिउआ थेर बेथेर जायोब्ला आं सोरनि मोखांखौ नायनानै थागोन? आं सोरनि मोखांखौ नायनानै थागोन? आंथ' रायज्लाय जायाखैना नों माबा मोनसे खालामदो। अनजालि, आंहाथ' दा जेबो राहायानो गैया। आं बेखौ सानदोंमोन आंनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो, नाथाय आइ आफायानो दानो बिदि सानदोंब्ला आंनि बिखाया थेर बेथेर। बिदि दाबुं। बिदिब्ला मा खालामनांगौ अनजालि? जों दानो हाबा जानो गोसो गैथ'आ, नाथाय जों सानैजों अरायसम खाथियाव थानो लुबैयो। औ बेथ' नंगौ। बिदिब्ला नों जोंनाव थाफैदो आंनि चेम्बाराव आंखौ हेल्प खालामनो थाखाय। जोंहाबो न'आव आंल'सो हारसिं, बिदाबो गैया बिब'बो गैया। आं हानाय नङा। नाथाय मानो? आंहाबो न' दं, बिमा बिफा दं। नोंसो जोंनाव फैनांगोन। बिमा बिफायानो आंखौ जोनोम होदों। आं बिमा बिफाजोंनो थानानै संसार जानांगोन। बिमा बिफाया बालाबारियाव दैदेननाय बायदि आंखौथ' जेरावबो गारनानै थायाखैना, आं जे नोंसिनाव गोरजिया थाहैनो। आं बुंदों जों सानैबो हाबा जाथ'आ। आं नोंखौ गोरजियाबो लाखिनो बुङाखै। आं बुंदों आंनि चेम्बाराव नोंनि थाखाय हेल्प नांगौ। नों बुजिया नामा एसेबो? खोथाया लासैनो बिदिनो जाहैगोन। आं हानाय नङा। समायसारनाय गलाबि बारिनो
जाफैदेरनायालाय लिंबोदोंमोन आङो माथो फैनो लागानो दाबो सफैदिया जानायखौ गावनि लोंनाय जानायखौल' जों फैबायमोन फैमारबाय नंगौ फैबाय जों फैनाय जाबाय दे होमबालाय जगार खालामनोसै जगार खालामनांसिगोन गेलेनोफोर माबाफोर र' आं लायगासिनो दं गथ'आनो गागलथाराखै फाननांगौ खोथा गैखाया हायो बे आरो हायो जोंनिया सिन्था गैया सासे नङाब्ला सासे जागोन दे दे बारा लोंलायबाय खोमा सारदे बे खामफ्लायानो बेखायनो नोंखौ दहाय बुंदोंमोन आङो बारा दालों खामफ्लाय आथिङा गोदोदों बाबु दाना जगार पाथिफोरखौ लानानै फैदो संग्रायाव र' होमबालाय नै माबाफोर नांबावगौमोन नामा बे सानसेयाल' लाबोदो जाबाय दे थिग दं दे जगार पाथिफोराथ' जाजोब्बायानो नोङो बसायदोल' दे र' सेन्देलखौ दोननो सां एसे बाथौ खाथिथिं लांनोसै आदा फाथायाथ' थिग दंना आदा सानना नायदो गय दं फाथै दंसै बिबार दंसै दङ माइरंखौल' नांसै लाबो बाबु लाबो ओइ दि थाबैनो बसदो आदा माबाफोर नांबावगोन नामा नों सानना नायदोब्रा बेखौ दोनहरसां संग्रायखौ माथो गोलैहां आदा सिन्था दाखालाम बाबु दाना गुरुमान हिसाबै जोंनो रां नांगौ 500 थाइसे दे थाइसेखौ गोजौ हरदो एसे दोनबाय नङा होमबा दे 500आ जोंनि लामा खरस एसे लोंनायसै दे 200 लाबोबाय दे लुदो दे जागोन दे आदै दे नोङो लुदो दे ओमफ्राय जाजोब्बाय जाबायानो दा बिमाया खुदियाखौ लाबोनानै आगोलजों जिरायफैदो अब्लासो खुदिया माने गोरलैखौ औ अब्लासो जारिनागोन दा दे लेमोनसै आं होमबा ना बिमा खुदिया लाबोदो बाबु नों सिन्देलखौ खुब्रा सिन्देल गाननो हामा जोंनो गानाखै नुवाखै नामा नोङो दे आगोलाव जिराय बिमाबो खानाय एसे खेवनांगौमोन खानाय फिथरखौ जिरायदो खेवसै दे
아예. 내가 어, 네. 아이. 아라, 작으라. 함근. 나라 이모 손만만아. 함근. 해구루. 비칸이 사례가 비켜놓고 말이야 한푼이 사례가 한푼 놓고 말이야 코로 사례가 코로 놓고 말이야 그러냐 아주 갑갑하다 쉐이 자 그러면 저기래 너 초시 올라가네 비지지자리가 그래 안 그래 아버지 그래 냉매시 좀 많이 그래 그래 가서 네, 이제 부르면 원래 건강 변해라. 안 돼.